खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन मैयानि दिनाव बिपिएफ दोलोनि अरटेकिं सेरेमनि ना बेफोर समायखिरा लानाय हाबाफारिया मैया जोबनानै थांबाय पावारावबो फैबाय आसा खालामदों बे 5 बोसोराव 5 बोसोराव बिथांमोना मोजां खामानिखौ मावगोन जिखिनि खोथा होनानै दोननाय ना हानि समस्यानो गोबां जेंना बैफोर जेंनाफोरखौ सार हाग्रामा महिलारिया आसा खालामदों फोथायदों जिहेतु थांनाय 15 बोसोरावहाय बिथांमोना मोजां खामानि गोबां जौगाथाय खामानिफोरखौ मावाखै नङा मावदों आरो जायफोर दा जेननानै थानाय बिथांमोनाबो नंखायखौ बुंनो हाया आरो मैयानि दिनाव सार हाग्रामा महिलारि आरो सार हिमन्त बिश्व शर्मायाबो बुंबाय जिहेतु 16टा डिपार्टमेन्टखौ डिसिनो गथायदोंमोन डिसिनो गथायनाय माने दिनैहाय स्टेट गभर्नमेन्टनो गथायनायफोर बायदि जादोंमोन तो बे 16टा डिपार्टमेन्टखौ दाखालिनो सार हिमन्त बिश्व शर्माया डिसिनो प्रत्येकटा डिसिना अर्डारखौ हरखाजोब्बाय होननानै बिथाङा सारा फोरमायदों सार हिमन्त बिश्व शर्माया बेजों लोगोसे आरो मोनसे बाथ्राया बुंबावदों जे सार हाग्रामा महिलारिया बेखौ आं मोजां मोनदों जिहेतु इउपिपिएल जों गैया इउपिपिएलआ ओंखारग्रोनांगौ बिनि उनावसो जों इन बेखिनि बाथ्राया सैथो थिगानो सारनि बाथ्रा बुंनायखौ आंबो मानिदों बेफोर बिथिङाव थिगैनो दंजोबो तो आसा खालामदों तो गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै सार हाग्रामा महिलारिया 15 बोसोराव जेरैबायदि मावदोंमोन दा मावनांगौनि दायित्वआ एसेब्लाबो बारा आवगोल जेरैबायदि मावदोंमोन आवगोल जेरैबायदि डेभेलपमेन्ट बा जौगाथायखौ लाबोदोंमोन बा माखासे खामानिफोरखौ मावफुंनानै होदोंमोन रायजो राजानो बा गासैनोबो तो बेफोरबायदियै जोंबो बे 5 बोसोराव आवगोलनिख्रुइ एसेब्लाबो आलादा जागोनखौ आं नुनो मोनदों आवगोल जेरैबायदि सारा लाबो खामानिफोरखौ बिख'नो लानानै फैनो हादोंमोन दा एसेब्लाबो आवगोलनिख्रुइ मानो होननानै बुंबा जुगा एसेब्लाबो आलादा बोथोरा एसेब्लाबो आलादा बे हिसाबै सारनि मावनायाबो आवगोलनिख्रुइ एसे माबा जानोबो हागौ बा जायाबो जानो हागौ खारन बिथाङा सार हाग्रामा महिलारिया 15 बोसोर नङा होमबा 15 बोसोर एक्सपिरियेन्स दंखायो बेहा आइडिया दंखायो बे हिसाबै बिनि थाखायबो हयतोबा बोरैबा सहसबो जानोबो हागौ हाग्रामा महिलारि सारनि सायाव आंहा बुंनांगौ जेबो गैया मानो होननानै बुङोब्ला सार हाग्रामा महिलारिया सोमावसारबोनाय मानसि जाय सोमावसारबोनाय बिथांमोननि दुखु खस्थ दुखु दाहा बेफोरखौ एसेब्लाबो बुजिगोन आरो सानगोन आं बेखौ आसा खालामदों थांनाय 5 बोसोरावहाय जोंनि जाखिनि बर'नि दैदेनगिरिफोर दंमोन खुंथायाव थानाय बै सुबुंफ्रा बै दैदेनगिरिफ्रा मुं मख'योब्ला गाज्रि मोनो नाथाय बै सारमोना थांनाय 5 बोसोराव थानाय दैदेनगिरिफोर बै व्यक्तिफ्रा जाय दिनै दुखु खस्थ' लाबोनाय जाय दिनै बिखा सौयै गाबनाय हा सौयै दिनै गाबनाय बैफोरनि बिमा बिफानि दुखु दाहाखौ बुजियाखै सार सर्बनन्द सनवाल सारा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन ना पावारखौ खर'आव दैखोनो नाङा रायजोआनो राजा होननानै बुंदोंमोन बे खोथाखौ बुजिना लानायाबो मोजां नंगौबो जों पावारखौ सब समाय खर' दैखोनानै राजाफोरबायदि खालामना लाबा जाया बिनि फिथाइखौ बे बाराव मोनदों आरो रायजो राजाया दिनैहाय लोब माने जेसेबांखि सार हाग्रामा महिलारि सार थाङा मानो बा माबा मोनसे खालामनो थाङा मानो हानजा मानसिफोर जायो मानो जादों सारनि माखासे बाथ्रा बुंनायफ्रा सिदा तेरा बेखा बाथ्रा बुङा मावगोन होनना बुङोबा बियो मावोबो गोबाङानो गोबां बाथ्रा बुंलायदों दा ससियेल मिडियाफोरखौ जों समाजारि बिजोंफोरखौ बेखेवना नायोब्लानो जों नुनो मोनो हाग्रामा महिलारि सारा उमुक हाग्रामा महिलारि सारा XYZ बाथ्रा बुंदों बेफोरबायदि नाथाय बिनि सोमावसारनायखौबो एसे साननानै नाय आं बेखौ बुंगोन आरोखि बेसेबां बोसोर सोमावसारदोंमोन आरो जों हाग्रामा प्रमद बर' सारनि सोमावसारनायखौबो जों सानदों इउजि ब्रह्म सारनि सोमावसारनाय गबिन्द चन्द्र बसुमतारी सारनि सोमावसारबोनाय जों बुजिदोंमोन माखासे
वर्डफोर सोदोबफोरखौ जोङो बेफोरबायदि इउज खालामाखै बाहायाखै आसि थुना बुंदों नंगौ जों राइट बेखिनि बाथ्राखौ बुंनो समायामोन थेवबो जों बै समाव 5 बोसोर जों बुंबोदों आरो बुंबोनायनि फिथाइया बेनो जे बिथांमोना दिनै जेनग्लिनानै थादों आं बेखौ मोजां मोनदों रायजो राजाया दिनैहाय बुजिदों मोनथिदों थांनाय 5 बोसोराव मा मावदों मा मावाखै सार गबिन्दमोनखौ जों बुङोब्ला आरोबाव गोबां बाथ्रा बुंबावनो हायो बे सोदोबजों बुंनो समाया दा आसा खालामदों बिथांमोना सिन्था खालामथों सार प्रमद मोना सार इउजि ब्रह्म मोना सार रोंगोरा मोना बिथांमोना सोमावसारबोनाय सार उपेन्द्रनाथ ब्रह्ममोनजों बिथांमोना थाफानानै खामानि मावबोनाय सार प्रमद बर'आ माने उपेन्द्रनाथ ब्रह्म सारमोनजों थाफाना खामानि मावनो मोनाखै जानो हागौ थेवबो आबसुआव थाफाना गोबां खामानि मावदों उपेन्द्रनाथ ब्रह्म सारनि बाथ्राखौ लानानै बिथांमोना मोन्थोरखौ लानानै खामानि मावबोदोंमोन सोमावसारबोदों 5 बोसोर खुंथायावबो थादों नाथाय बिथाङा दिनै सोमावसारबोनायनि हारिनि जाथिनि गोबां थैनाय थांनायनि बाथ्रा बुङोमोन 5 बोसोराव सार प्रमद बर'आ आंनि नुनायाव आंनि मोनथिनायाव आंनि बुजिनायाव माखासेखौ इगनर खालामदों एकदम इगनर खालामदों बेफोरबो जेननायनि मोनसे मोनफा पइन्ट होनना बुंनांगोन नोंथांमोना सिन्था खालामदो दाना इउपिपिएलआ जों दिनै मानो जेननो गोनां जादों आरो मानो जेनखो जोंनो रायजो राजाया जेसेबां भट होनांगौमोन बेखौ मानो होआसै आरो जोंनि मावनाया बहाबा गोरोन्थि जादों नामा येस गोरोन्थिया जादों सार प्रमद बर' नोंथांमोना पिस एकर्डनि बाथ्राखौ लानानै गोबां बाथ्रा बुङोमोन दिनै एकर्डनि खोथाखौ लानानै नोंथांमोना जौगाथाय खालामगोन होनना बुङो नाम्बार 1 मार्टियास फेमिलिफोरखौ इगनर खालामदों नाम्बार 1 आव बिराद इगनर खालामदों सारमोना ओरैबायदि खालामदों थांबाबो आंहा पावार दङ गासैबो दंजोबो आंहा बेफोरबायदि खालामनायखौ नुहुरदों आं माबा मोनसे आरोबाव बिनि अनगायै गुबुन थाबावगोन नों साबेसेखौथो मा खालामनाय जोंबो बुजिदों नोंनि न'आव थाङोब्ला गोबां इगनर खालामो गासैखौबो जों माबा होजोबनो हागोन बेबो नङा नोंथाङा मोनसे अफिसनि टाइम थायो मोनसे मिटिं दाउटिंनि खोथा टाइमनि खोथा दङ बै समाव नोंथांमोना मोजां राव मोजां खोथा इउज खालामाखै जानांगौ आंनि सन्देह जायनि जाहोनाव दिनै फिसा पइन्टआव नोंथांमोना जेननो गोनां जानानै फैदों बै फिसा खोथाखौ गिदिर सानाखै नाथाय गिदिर बौनाय गाराया साया फिसा बौनाया बिराद सायो बिसा बारासिन जायो बेफोरखौ इगनर खालामनायफोरबायदि नुनो मोन्दोंमोन मेनलि मार्टियास टमखौ दुखुनांथावनासिना एफा बोसोर हाथियार लानानै नांबाय सोमावसारबोबाय थैलांबाय बैसोरनि फेमिलिफ्रा मा साननानै दं नोंथांमोना दा साननो हागौ गोबां बेक्तियानो गोबां सुबुङानो बुंगोन जे इउपिपिएलआ मावनो हायासै बिपिएफआ मावदो रोखायै बेखौ लिरहरगोन ना अफ्रिया मावदो बेखौबो लिरहरगोन नोङो इदिसो बेखौबो बुंहरगोन बिफानि बिमानि खोथाखौ लानानै गोबां लिरगोन नोंसोरो आं मोनथिगौ नाथाय नोंथांमोनाबो सिन्था खालामनानै नाय साननानै नाय मा मावदों मा मावाखै इउपिपिएलआ मा खालामदों मा खालामाखै नङा होनबा जेखियानो जादोला गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय माखासेखौथ' मा होननानै बुंनो बै समावथ' 5 बोसोराव हाग्रामानि सारनि फेमिलिनि बाथ्रा सार दावराव देख्रेबनि फेमिलिनि खोथा सोरनिबा फेमिलिनि खोथाखौ लानानै आयु ससियेल मिडियायावहाय इउटिउबावनो होन फेसबुक पेजफोरावनो होन गोबां बाथ्रा लिरनानै होलायसोगारदों नाथाय आं बुंगोन सोरबा सासे बेक्तिखौ बाथ्रा बुंनोब्ला बै सासेखौल'नो बुङोब्ला मोजां फेमिलिखौ लानानै न'खरनि बिमा बिफा गथ' गथाय बेफोरखौ लानानै दा बुं आं बुंगोन बेखिनि बाथ्रायावहाय
जायनि जाहोनाव दिनैसिमबो सोरबा सोरबा इउटिउबारा ना ससियेल मिडिया इउटिउबारफोर सोरबा सोरबाया दिनै भुगिनानै दङ केसआवहाय आंनि मोनथिनायाव आं बुंनो थाङा सोरबाया दिनै रसगुल्ला मिस्थिफोरखौ लानानै उमुगनि नामाव उमुगनि फिसाजोआ उमुग XYZ उमुगनि आमुखिनो आमुखाना इदि बाथ्रा बुंदोंमोन नाथाय बै बेक्तिफ्रा बेफोरबायदिया फ्राय गोजानाव थानाया मोजां माब्लाबाबो सोरबा बिफाया जुदि समाजनि खामानि मावदोंब्ला बिना गोरोन्थि जालांगोन 100% बिथांमोनखौ बिनि न'खरनि फेमिलि बिसिखौ लानानै फिसाखौ लानानै गथ'खौ लानानै बाथ्रा बुङोब्ला बे खिन्थु 100% बियो मोजां रोखोमाव भुगिगोन आरो भुगिनाबो दङ भुगिलांगोनबो बेफोरबायदि ससियेल मिडियायाव ओंखार जों दिनै प्रमद बर'खौ एक्सखौनो होननांसिगोन सार प्रमद बर'खौ दिनैहाय जों बिनि बिसिखौ लानानै जों बाथ्रा बुङा आरो बिनि गथ'खौ लानानै बिनि गथ'आ दिनै बहा फरायदोंफोरा बेखौ जों उदिसबो लानो थाङा नाथाय बिनि गथ'आ दिनै बिथ' पलिटिसियान नङाना बिनि बिसियाथ' दिनैहाय पलिटिसियान नङाना बिनि बिसिखौ लानानै बाथ्रा बुंनो नंगौना नङा बेफोरबायदि आरोखि थ' सोरनिबा बिसिया दिनै पलिटिसियान नङा सोरनिबा गथ'आ दिनै पलिटिसियान नङा बै बे ससियेल मिडियायाव ओंखारग्रा बेक्तिफोरखौ आं बुंगोन बै बिथांमोनाबो गथ' गथायखौ लानानै बांद्राय लिरोब्ला मानहानियाव गोग्लैगोन आं हले बेखौ बुंखाबाय थ' गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंबा गासैबो बर' रायजो राजानाव गासैबो दैदेनगिरिनाव क्षमा बा निमाहा बिनानै आं बावखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि